खुलुमबाय लोगोफोर आंनि चम्पा बिब्लगाव फिन खेबसे बरायफिननाय थाबावबाय लोगोफोर दिनै आङो मोनसे टपिक लानानै फैबावदों दिनै बिराद इम्पर्टेन्ट टपिक बियो दिनै गोबां हिन्जावफ्रानो दिनै हाबा जाखांनानै बिमा जानो सानब्लाबो जानो हायाखै बिनि बारियावहाय आं रायलायगोन लोगोफोर मा जाहोननि थाखाय जों गथ'खौ मोननो हाया मानि थाखाय जों प्रेगनेन्ट जानो हाया एबा गथ' सासे मोनखांनानै जोङो मानि थाखाय जोङो नेक्स्टआवहाय गथ' मोना बिनि बारियावहाय आं रायलायगोन लोगोफोरनो दिनैहाय ट्राइ खालामै जुदि बोसोरसे एबा बोसोरसे बारबाय गथ' मोनाखै बिसोरखौ इनफार्टिलिटि होनो लोगोफोर दिनै निस्सय माबा मोनसे प्रब्लेम थायो बिनि थाखायसो गथ' मोना दिनै गोबां मानसिफ्रानो दिनै हिन्जाव माहारिफ्राल' फैयो मालाबा समाव हस्पिटालाव ट्रिटमेन्ट लानो थाखाय मानि थाखाय गथ' मोना होननानैहाय आंहा बेफोरबायदि प्रब्लेम दं आंहा गथ' मोना आंनो मुलि नांगौ बेफोरबायदि नाथाय हौवाफोरनावबो प्रब्लेम थायो लोगोफोर मोजाङै खोनासं लोगोफोर जायफ्रानाखि गथ' मोननो हास्थायदों बिसोरो नायबानो जाबाय लोगोफोर दिनै हौवाफोरनियाव मा प्रब्लेम थायो एबा आइजोफोरनावहाय मा प्रब्लेमनि थाखाय गथ' मोननो हाया बेफोरखौ आं दिनै खोन्थालांजोबगोन बथ मेल एन्ड फिमेलनि बारेयाव आं खोन्थागोन जाय हिन्जावनिहा मेन्सआ इरेगुलार क्लियार जाया मालाबा समाव इसेल' जायो मालाबा समावहाय उदै सायो मालाबा सिं सायो बारा अभार सायो बेफोराव हयथ' गथ' मोनाबो जानो हागौ मोजां ट्रिटमेन्ट लायाला लोगोफोर आरो बेजों लोगोसे दिनै फिसाख'आव सोरनिबा टिउमार थायो पलिप्सफोर थायो एन्ड'मेट्रियसिस होननाय थायो एबा इनफेक्सन जायो PID जायो PCOS एबा PCODफोर जायो जोङो डक्टरनाव थांबासो मोनथियो लोगोफोर बेफोरबायदि प्रब्लेम थायोब्ला हयथ' गथ'खौ मोनाबो जानो हागौ बेनि थाखायनो ट्रिटमेन्ट लानांगौआ गोनां आरो बेजों लोगोसे दिनैहाय सोरनिबाया बेफोरबायदिनो हाबा जाखांब्लाबो मालाबा समावहाय मेन्सआनो जाफेरा मालाबाबो खनसेबो बेफोरबो गथ' मोना जानो हागौ लोगोफोर दिनैहाय प्राइमारि एन्ड सेकेन्डारि बाहागो रानदों बे इनफार्टिलिटिखौहाय गथ' मोनैखौहाय प्राइमारियावनो जाहैबाय लोगोफोर जाय बिमाया माब्लाबाबो कनसिभ जाफेराखै एबा गथ' थाफेराखै बेखौनो प्राइमारि होननानै होनो आरो सेकेन्डारियानो जाहैबाय सेकेन्डारि इनफार्टिलिटियानो जाहैबाय लोगोफोर जाय बिमाया गथ' सासे मोनबाय बिनि उनावहाय गथ'खौ मोनफिनै नांगौ होनबाबो मोनै बेखौ सेकेन्डारि इनफार्टिलिटि होनो लोगोफोर दिनै गोबां जाहोनफोर दङ बिनि बागै आं होनगोन दाथ' आइजोफोरनियाव बेफोरबायदि जायो लोगोफोर बिदिनो अभारि टिउमार अभारियान सिस्ट सारिफोरनि थाखाय जायो ओमफ्राय माखासे हारमनफ्रा खम रिलिज जाब्लाबो बेफोरबायदिनो खम जायोब्लाबो एबा बै दाउदैया जुदि दुरबलब्लाबो दाउदै गनाया जुदि दुरबलब्लाबो बियो गथ'आ थायाबो जानो हागौ इममेचियरब्लाबो आरो बे फेल'पियान टिउबफ्रा ब्लकब्लाबो गथ'खौ मोननो थाङा जायो लोगोफोर जोङो डक्टरनाव थांनो गोनां ट्रिटमेन्ट लाथारनांगौ बे टिउबा ब्लक जाब्लाबो जोङो गथ'खौ मोननो हाया लोगोफोर आरो मानसिया बांद्राय अभार वेट मोदोम गिदिरद्रायब्लाबो बांद्राय फेट सारि जायोब्लाबो गथ' मोननो थाङा जायो आरो आन्डार वेट बांद्राय अजना खमब्लाबो बिमाया गथ' मोननो थाङा जायो आरो फिसाख'आ जुदि फिसाब्लाबो इउटेरासआ फिसाब्लाबो बेफोरबायदि गथ' मोननो थाङा जायो लोगोफोर आरो जायफ्रानाखि बार मुलि जाबाय थायो एबर्सन खालामबाय थायो बिसोरबो गथ' मोननो थान जायो आरो सोरबाबा बेफोरबायदिनो रेडियेसन थेरापि केम'थेरापि लादोंब्ला जाय हिन्जावफ्रा जुदि केन्सार जानानै बेफोरबायदि मुलि रिसिभ खालामबाय थादोंब्ला होमब्लाबो गथ' मोननो थान जायो आरो सोरबा हिन्जावा बेफोरबायदिनो हाबा जाखांनायनि उनावहाय एबा हाइ प्रेसार बिदिनो बांद्राय सुगारफोर दङब्लाबो गथ' मोननो थाङा जायो सुगारनि मुलि जाबाय थाब्लाबो बांद्राय प्रेसारनि मुलि जाबाय थाब्लाबो हयथ' गथ' मोनाबो जानो हागौ लोगोफोर गोबां जाहोनफोर दङ दिनै सासे बिमाया गथ' मोननो थाखायहाय ट्रिटमेन्ट लानो गोनां बिराद दानिया हौवाफोरनियाव मा प्रब्लेमब्ला जोङो गथ' मोननो हाया दिनैहाय बेनो जाहैबाय लोगोफोर बिसिनि बे जे सिमेन सिङावनि फैयो जे स्पर्म फैयो बियो खायफानिया दुरबल जायो बे दाउदै गबोनाया होमब्ला समावबो गथ'आ मोननो हाया जायो खायफानिया इसनिबो मालाबा खायफानि एजुस्पर्मिया होनो खायफानिया माने स्पर्मानो फैखाया निल जायो बेफोरबायदियाबो गथ' मोननो थान जायो दिनै गोबां हौवाफोरनावबो प्रब्लेम थायो लोगोफोर दिनैहाय आरो बेजों लोगोसे दिनैहाय टेस्टिकुलार केन्सार एबा
टेस्टिकलनि प्रब्लेम थालाबो बे स्क्रटामफोरावहाय जुदि बिदिनो ब्लकफोर जानानै सिङाव दङब्लाबो ब्लक जानानै दङब्लाबो गथ'फोर मोननो थाङा। आरो बिदिनो जायफ्रानाखि बांद्राय बिदिनो गरमावहाय खामानि मावो हिट एक्सप'जार जानाय बेफोरबो गथ'खौ मोननो थाङा जायो। हौवाफोरा बेफोरबायदि बांद्राय लेपटपफोरजोंहाय बिदि खामानि मावबाय थायोब्लाबो बांद्राय बै जि टेस्टिसावहाय जुदि गरम हिट नांबाय थायोब्लाबो गथ' मोननो थान जायो। हौवाफोरनियावबो बेफोरबायदि प्रब्लेम जायो लोगोफोर। खायफानिया स्पर्मा 50-60% जायोब्लाबो गथ' मोननो थाङा जायो। माने 90 to 100 थानांगौ बिनि माबाया स्पर्म माबा खावनाय एम्फौआ बेफोरबायदि थानांगौ, नङाब्ला बेबो गथ' मोननो थान जागोन लोगोफोर। बिनिखायनो हाबा जाखांनायनि उनावहाय सानैबो डक्टरनाव थाङोब्लासो कारेक्ट ट्रिटमेन्ट जागोन, नङाबा रं ट्रिटमेन्ट जागोन। सासेल' हिनजावा जुदि मुलि जाबाय थायोब्ला एबा हौवायाल' आंनिनो प्रब्लेमखा होनना मुलि जाबाय थायोब्ला बे जानाय नङा लोगोफोर। आरो माब्लाबा ओरैबायदि जायो हौवाहाबो हिनजावहाबो थिग नाथाय गथ' मोननो थाङा, बेफोरबायदिबो प्रब्लेम जायो। जोङो डक्टरनियाव मोजाङै थांनानैहाय बिदिनो गायन'कलजिस्ट एबा इउर'लजिस्ट, हौवाफोरनावहाय जुदि प्रब्लेमाखौ मोनखाबायबा इउर'लजिस्टनावबो थांनो हायो एबा गायन'कलजिस्टनावहाय बांसिन थाङो लोगोफोर। जोङो डक्टरनाव थांनांगौआ बिराद जरुरि। मानो होनोबा जोङो गोबां मानसियानो गथ' थाया होननानैहाय जोङो रिजनखौ मोनथियालासिनो अजानि मुलि जाना बिराद साइड इफेक्ट जानानै थायो। जुदि जोङो बेमारखौ मोनथिबायब्ला जों जानाया जेबो नङा। जिखि मुलि आयुर्वेदिक होन मा होन, नाथाय बेमारखौ मोनथिग्रोनांगोन लोगोफोर। दिनै बेफोरबायदिनो गोबां बिमाफ्रा बेफोरबायदिनो गथ' मोननो लुबैनानैहाय बायदि बायदि मुलि जायो, अजा हारिफोरनि मुलि जायो। नाथाय मालाबा समाव हयथ' खाथियो, मालाबा समाव खाथिया, बेफोरबायदि जायो लोगोफोर। बेनि थाखायनो गायन'कलजिस्ट डक्टरा जेरावबो एभेलेबेलखा। हार हस्पिटालावनो गायन'कलजि डक्टरजों देखायनो बेफोरबायदि प्रब्लेम होनब्लानो जायखि नायखायो लोगोफोर। बेनि थाखायनो जोङो थांनांगौ डक्टरनावहाय। दिनै आङो बारा गोबाव बुंलिया लोगोफोर, बेयो बिराद गिदिर टपिक। दिनै आङो आंनि एड्रेसखौ आङो होखादों। नोंसोरो जुदि आंजोंहाय कन्टेक्ट खालामनो गोसो दङब्ला वाट्सएपफोराव SMS हरनानै दोन। आङो चाम्पा बि ब्लगनि फुल एड्रेस भिडिअखौ नोंसोरो नाय। गासैबो आं बहानि, आंनि मबाइल नाम्बार आं गासैखौबो होखादों लोगोफोर, नोंसोरो नायनो हागोन। हामबायसै बे भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। गुड लाक।